ब्लग इउटुब चेनेल नोंथांमोना दायो नुदों नै ट्रेक्टर गोदनानै बेयाव नै नारखोलागासिनो मानसिफोर गाखोलागासिनो नै नायदो नोंथांमोना नै तारा कातारा ओइ बिराद गाज्रि गोदोबाय आरोना गाइस नै मानसिफ्रा गोजौ माने गाखोलायदों लांथियानो नै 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 नोंथांमोनालाय बिराद गोथौ गोदोबाय नै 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 आंनि ट्रेक्टरानो थाबाय नालाय मानसिफ्राबो लांथिया गोजासो अबस्था गैजाखाथारदों नै बाब साखे माबायदि गोदोखो नै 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 हामानो गैया साखेयावबो ट्रेक्टर हामानो गैया होननो गाइस नै गोबावलै एसे हाखु दाखु नै ब्लग लानो फैनाया मबाइल लाब्रबना फैबाय आं दासो गाइस बिराद गाज्रि गोदोबाय नै साखायाथ' फुरा हाबसो गोदोखाबायना बाब नै खानथुसो जाखायो गोदोनायानो नै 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 बिराद गाज्रि गोदोबाय बाब गाइस नै मानसिफ्रा बिराद बुरजामोन आरोना नारखोनाया जों बल सोदोंमोन नै बिराद बुरजामोन मानसिफ्रा दायो ओमफ्राय हामानो गैया मबाइलाव सिखारनो बिलाय फाहामानो गैयानो ओरै सासेया नंगौ नङालाय नै गाइस ओमफ्राय दायो दिरुं खानानै बोखोनो नागिरदों खोमादां थारमाने बेखौ हालेवदोंमोन आरोना हालेवनानै माने हाया समान जायाखैमोन बेखौ प्लेन खालामदोंमोन आरो गाइस थारमाने ट्रेक्टर बुखांनो मानसियानो बे बिराद खस्थ' खालामदोंमोन नै दायो स्टार्ट होनो नागिरदों गाइस नै नैबे खोथिया थिलिमोन आरो गाइस नै समायना नुदोंना गाइस बिराद मानसि आरोना गाइस नै थारमाने बेखौनो एवफैदोंमोन नै दायो गारिखौ स्टार्ट खालामबाय गाइस नै दायो हागोन ना हाया बेखौ बुंनो हाया आरोना गाइस नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां नुयोब्ला आरो आंनि बिस्टि ब्लग इउटुब चेनेलखौ नोंथांमोना मोजां नुयोब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक शेयार खालामना हो गाइस गोबाव समहालागै आं बेबायदि ट्रेक्टर गोदोनाय नुफेराखैमोन गाइस माने दिनैसो फार्स्ट टाइम नुदों गाज्रि गोदोबायनो गाइस नै गाइस गाज्रि गोदोखायो गाइस नै बिराद मानसि गाइस नै नै ड्राइभाराबो फुरना लायासै गाइस नै ड्राइभारा माने बैनो आरोना गाइस नै सिगाङाव गाखोलायदोंमोन नै लांथिया गोजानै गाइस माने बल खेला गेलेदोंमोन बल खेला गेलेनानै माने बे गारिया गोदोमोन नालाय बेखौ बोखानो फैदोंमोन गाइस नै आरो बल खेलाया बैनो गाइस नै आरो बैनो माने बैहाय गेलेदोंमोन गाइस माने नोंथांमोना नै आंखौबो नायनो हागोन ना गाइस आं माबायदि अबस्थायाव दङ नै गाइस माने आंबो ब्लगखौ लाबाय नै गाइस नै बे ट्रेक्टरानो गाज्रि गोदोबाय गाइस गाइस नै आं दायो खाथियाव देखायनो सानदों गाज्रि गोदोबाय गाइस एसेनोसै गाइस नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन